बेखौनो 50 जन मानसि जानांगौ दाउ फिसाखौ या बिबुबो बारनलायखो आयौ बिजावनानै बसखौ बिजावल' बारनाया बिबो बारनलायबाय फाग्ला माबायदि गाव बिलाय दहाय दाउलानिखौ एसे देरसिन राननाया दाउलानिफ्राय देरसिनबावसो जाहैदों नङा दहाय बे जों फार्स्ट होसोनाया बे मेनानि बेखौ मेसिगोन औवासुं मेना आरोखि गोदासिनो बे बिबु बिला बिखाफोरखौ औवासुं मेनानै जासिगोन जोङो खर' बिखा बिबु गोदाबाय दांग्लिजोबनानै होनोसै औवासुं सोंनाय दांग्लिजोबसै आरो बेखौ बिखामानि दांग्लिजोब्बाय गासिबो दांग्लिजोबगोन दुन्दिया होनोसै दुन्दियाखौबो दांग्लिना होनोसै दुन्दिया सामब्राम फानलु गासिबो लगायखाजोब्बाय होनांसिगौल' दांग्लिजोब्बाय फिसा फिसानो फानलु सामब्राम गुफुर हालदै लगायबाय जोम जानांगौलै माबा फानलु संख्रि होजोब्बाय फानलु होबाय सामब्राम गुफुर बांद्राय मोनामोलै माबाफोरावबो सामब्राम गोजाखौबो होबाय लगायबाय हाफ्लेना होबाय लगायबाय ओंख्रि बावदोंसो संख्रिखौनो लाबोआखै लाना फै गासैजों मिक्स खालामजोब्बाय मिक्स ओरै गोथाव नुखाबाय जाथावथावनो मेजेमा थाबाय जाबाय होजोबदोना एखदम जाथावथाव नुखाबाय गोथाव नुखाबाय लुखबजोबदो बेखौ होजोब बेखौ दोनबावलायनांगौ आरो संख्रि होबाय नांजोबगोन बायदिसो मोनदों आंथ' संख्रि होबाय थाव गोथां होबाय एसे लगायबाय जादोलै बिराद गोथाव जाखाबाय जानायालाय माबालै दाउ बिबु हासुङाव सोसिगोन दा सोबाय औवा हासुङाव सोबाय सोगासिनो सोबाय औवा हासुङाव
बुथुबाय लाइ बिलाइजों बुथुनोसै नारसोथार Kabali. Ba mình nhiều cái cứ giàu Như ta sẽ đu hơn được. Chân một cái. Bùi vẫn ở bên này. Sofaya मा फैखो? बारहुंखायो. Không sao phải nói xấu. Người bà có lại habla. Phát ra khaya. Bisnya có đúng như mà vẫn như. Masalah lu. Gusa ini. Cakrak. Iya. Aduh boleh itu nalali. Có body này, biết không? Đưa nào hư. Kalau mau nambah mana? Rư mana? Rư hai dah nu. Chả nó cũng vào mặt thưa. Lấy khai để lấy làm không phải lấy cho này rồi lại. Bộ khu đi dư. Mana bos tu? Pak saya kerasli. Siran mana umna? Lebih kau aku sungsung dulu lebih kau. Sungsung nào cũng. Sungsung nào vậy chúng phải đừng. Cái nào vậy? Cứ thọc. Udah tes. Udah tes. Ursim ram leh sana kau. Man lu akhirnya selesai. Ini ada deh. Wah langsung selesai. Udah kali mata. Satam sabar itu, pulang baik. Ini bitangnasं मोनजाफेराखैबा बिथाङा बानाय जाहोगोन 1 नाम्बार बे बानायनायाव Korea. Jangan suruh. Habis nih habis. Habis. Jagrनि yang. Kalau itu kurang lagi. Ada yang kurang lagi.